माखासे प्रब्लेम जानानै दं बा हेल्थ प्रब्लेम नागाफ्रा बुङो सैमा बेदर जानांगौ जाहैदों सैमा बेदर जायोबा नोंना बै लुगैनाया बारा जाहैदों स्ट्रं जाहैदों बे मोजां आरो पारफरमेन्सबो खालामनो हायो नागाफोर बुङो गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आदा आलफ्रेडखौ खेबसेबाव लोगो मोनबावबाय खुलुमबाय आदा आंनि खामानि मावनायनि माबा नांदों दुर्गा फुजायाव आदा आलफ्रेडा खेबसे फैबावबाय बेरायनो जोबोर मोजां मोनदों आदा खेबसेबाव फैबावनायनि थाखाय बेनिफ्राय आदा आलफ्रेड सोंथिया बेनो दा गुबुन गुबुन जायगायाव थांनानै माब्लाबा जिबौनि रोसिखौबो लोङो गोथाङै मानि थाखाय ट्राइ खालामदों माने गोबां हादोराव गोबां बिदिनो हारिफोर दङ बिसोरनि कालसारा आलदा बिसोरनि नेमखान्थि बेफोर जानाय लोंनाय माने टेस्ट खालामदों आरो एक्सपिरियेन्स लादों बिसोर मा होननानै बुंदों बे जिबौनि थैखौदि गोथाङै लोङो बायदिसिना बेमार गायो बेफोरबायदि आरोना गावसोरनि थाखाय आरोना बेमार टेमार गायो बेफोरबायदिनो ना हार्ट प्रब्लेम माबा प्रब्लेम बेफोरबायदि आरो थै गोथां लोङोबा नोङो एस्पेसियेलि नागालेण्डआव थांबाबो नोङो बै सैमाखौ ओरै गोदोनायाव हानानै बिनि थैखौ फसरनानै लोंहोयो बेजों बिनि हार्ट प्रब्लेम माबा माबि बिराद बायदिसिना बेमारा गायो जाहैदों आरो बेल' नङा जोंनि इण्डियायावबो दङ मोसौनि ओरै थैखौ हानानै नोङो फसरनानै थैखौ गोथाङै लोङो आरो बेल' नङा आफ्रिकायाव मा खालामो बिसोरो मोसौखौ बेहाय ओरै बारजा बायदि थायोना ओरै लावना मोसौनिया बिसोर ओरै बोरला थिरजों गावो बोरला थिरजों गावनानै थैखौ फसरो गेलासाव कापाव बेनिफ्राय बेखौ लोङो गोथाङैनो बे मुलि जाहैदों ओमफ्राय बे गारायाथ' गाबफिनलायबायना रोजोबलायबाय मानो होनबा बिसोर बुथारथारला बेखौ थिरजों गावबाय ओमफ्राय बे थिर हाबनाय जायगाजों थै गबाय नालाय बेखौ फसरनानै लोंबाय बेबायदिनो गोबांथार गोदो गोदाय जुग जुग बोसोर बोसोर बे समावथ' मुलिफोर गैयामोन ना मुलिया नै दासो मडार्नाइज जानानैसो गोबां रोखोमनि मुलि फैदों एक्सपेरिमेन्ट खालामनानै जेन'ब्ला नोङो माखासे आयुर्वेदिक माखासे एल'पेथिक बेफोरबायदि गोदो मुलि गैयै समावथ' बेफोरजोंसो माबानानै माने फोथांबोदोंमोन आरो बेमार आजारफोरखौ सोखाबोदोंमोन आरो बेल' नङा नों मुलियावनो नाय जिबौनि बिस दङ गोबांथार इन्जेक्सनफ्राव होमबा नायदो माने मोनसे रिकुवार्ड कुवान्टिटि एमाउन्ट थायो आरो गासिबो नों मुलियाव ड्राग्स दङ मुलियाबो ड्राग्स नाथाय मोनसे माने रिकुवार्ड स्पेसिफिक एमाउन्ट आरो ना प्रेसक्राइब एमाउन्ट नों बेखौ बारा जायोबा नों सेस जागोन मुलियाबो मुलिखौ जानानै देखायनाय नों थरसे जानांगौ जायगायाव नोङो 10टा जायोबा नोङो थैखागोन थिग बेबायदिनो थेवब्लाबो माबायदि मोननाय बेखौ गोथां लोंनानै आं जेबो मोनाखै नर्मेल मोनखायो जेबो मोनाखै बेनिफ्राय मानो होनबा बिसोर लोंदों बिसोर लोंनायाव जेबो थैयाखैबा बेदरावथ' जेबो गैखाया बेदराव जेबो गैया नों जिबौ नालाय ओरै खर'खौ दानस'नानै गारबानो गैला बे हाथायावसो थायो नालाय बिसा नों खर'खौ दानस'नानै गारनाय लोगो लोगो गैलाबो बेनिफ्राय दाखालि बावै एम्बु गोथां जादों बेखौबो बेफोरबायदिनो सानना जादों नामा बिसोरनि कालसार जेन'ब्ला नै थाइलेण्ड नर्दार्न थाइलेण्डआव मोनसे हारि दङ बिसोरबो जोंनि ट्राइब्स थाइलेण्डआवबो गोबांथार ट्राइब्स दङ ओरै स्पेसियेलि नर्दार्न थाइलेण्डआव हाजोआव थाग्राफोर बिसोरबो माने बिसोरना एम्बुखौ बाथोन देयो आरो गोथाङैनो बानलु संख्रि बायदिसिना होनानै जादों वार्निं होखादों सोरनाबा सोरनाबा माने डिसेन्ट्रि डायरिया जायो आरो उदै गाज्रि जायो बेखौ जायोबा जानो हायाबा जानो नाङा होननानै वार्निं होखादों माने बे बिज्ला नालाय नों बिदि सानबाय थायोबाथाय गैलालाय आरो गासिबो साननायजोंसो जायो होननाया बेनोब्रा बेमार आजार फर एग्जाम्पल नोंथाङाथ' मिथिगौ जेन'ब्ला सोरनाबा गुलिया दावहायाव बा गावलायनायाव बा माबानायाव खर'आव नांबाबो थैया गरथाम गरब्रै खर'आव सोरनाबा आथिं फेन्दायाव गुलि नांनाया थैयो आथिं फेन्दायावनो मानि थाखाय बे गासिबो बे साननाय ना मेन्टेलि स्ट्रं जायोबा जेबो जाया बेमार आजारखौनो नोङो फेजेननो हायो आरो बेल' नङा जिबौ दन्दाखौ मिथिगौ नोंथाङा दैयाव थायो सोरबा बे जिबौ दन्दाजों सौजानायावनो पेनिक होनोना बेनो पेनिक जानानै हार्ट एटेक जानानै माबानानै थैयो आरो सोरबा बै फिथिगमजों खब्राजोंनो सौजायो खब्राजों अरजाबाबो थांनानै दं मालाय स्ट्रङै लाखिदों दा बेनि थाखायनो जोंनि बे साननाय हनाया बिराद स्ट्रं जानांगौ आरो नों बे जिनिसखौ जानानै जुदि गुबुनफ्रा थैयाखैबा आं मानो थैनो दुनियायाव गोबां हारिफोर दङ गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन जानाय लोंनाय जोंनि बर'फोरनावनो जानाय लोंनाया आलदा ओरै नोङो मा होनो अदालगुरि साइडथिं हरै माबाथिं थाङोबा माजबाटफोरथिं थांबा जानाय लोंनाया एसे आलदा गवालपाराथिं थांबा एसे आलदा
जोंनि क'क्राझार चिराङाव एसे आलादा, बाक्सायाव एसे आलादा, बाक्सायाव एसे आलादा जाखायो। बेनिफ्राय बे नागाफोरखौ जों खोनायो औ मानसिबो जायो औ मोनसे समाव, जामारो नामा बिसोरो? बेखौथ' मिथिला हाउ माच ट्रु। गोदो गोदाय जायखिया हेड हान्टार होननानै मिथिगौमोन। गोदो गोदाय ख्रिस्टियानिटि फैनायनि सिगां बिसोरो हेड हान्टिं, माने बिसोरनाव नोङो जुदि हौवाया वारियर जानांगौ आरो नों वारियर जानांगौबा मा नोंनि एनिमिनि गोदोनाखौ दानस'नानै खर'खौ बे हिन्जावनो देखायफैनांगौ जादों लाबोनानै, होमबासो हिन्जावफ्रा नोंखौ हाबा जागोन। जुदि नों लाबोनो हायाबा नों कावार्ड, गिख', नों जेबो खालामनो हाया। मा होनबा गोदोनि समावथ' नों सिख'लायनाय जायोना एरिया, मानो होनबा एग्रिकालसार गैया, बेबायदि रेडिमेड फुड गैया, फार्मिं थार्मिं गैया, हान्टिं खालामनानैसो जायोमोन नालाय, एरियाखौ सिख'लायो बिसोरो। बबेबा एरियायाव जुदि जिब जुनारा बारा, माबा जिब जुनार जानानैसो थाङो। जोंबाबो बर'फोरबाबो जेब्ला हाजार हाजार बोसोर सिगां जों खेथि मावामोन ना, जोङो मंगलियानिफ्राय ओरै फैदों होनना बुंदों ना बाहाय, बे हान्टिं खालाम खालामसो जोंनि सफैदों। मोनसे हाग्रायाव हाबबाय, अमा मै बायदिसिना एन्जर मोफौ माबा माबि गावबाय, जाजोब्बाय, गैला। बाहाय थानानैथ' लाब गैला, नोङो उखैनांबाय आरो दस्रा हाग्राथिं ओरै दावखोलायबाय, बाहाय मोनलायबाय, जालायबाय, बिदि खालाम खालामनानै फैयै फैयैसो जों बाहाय सफैदों हाजार हाजार बोसोरनि सिगाङाव। दा नागानि खेथ्रआव बुंबावनोसै, गोदो बिसोरो हेड हान्टिं खालामोमोन। हेड हान्टिं आं खिन्थाखाबाय, जेन'ब्ला नों एनिमिनि गोदोनाखौ दानस'नानै खर'खौ हिन्जावनो गथायफैनांगौ, होनब्लासो नोंखौ हाबा लागोन। बेबायदिनोमोन आरो नों हाबाखौनो जानो हाया नों जुदि गोदोना दानस'नानै लाबोआबा। बे मोनसे कास्टम ट्रेडिसन जालांदों आरो। नाथाय ख्रिस्टियानिटि हाबदों, ख्रिस्टियानिटि हाबनानै बिसोरखौ बुजायदों, बिदि नङा बिदि बिदि मानानै दा सोलायदों आरो। फुरा दा नागालेण्डआ ख्रिस्टियान स्टेट, 100% ख्रिस्टियान स्टेट। दा बिसोरनि डेभेलपमेन्टखौबो नायदो नोङो, लेखा फरायनायाव होन, गासिबो थानायावनो होन, बिसोर माने एडभान्स जाबाय आरो। बेनिफ्राय सैमा बेदरबोथ' जाबाय। औ, सैमा, मोसौ, औ, जों अमा दाउ जायो। औ, औ, बेफोरनि गेजेराव औ, दा जों गोबां खोनानो मोनो, सैमा जायोब्ला जिखौनो नाङानो, खम्बलखौनो नाङानो। औ, नंगौ, बे नंगौ, सैमाया हिट खालामो। आरो मोनसे जिनिसखौ बुंदों आं, नागाफोरनिफ्रायबो गोबां मानसिनिफ्राय खोनादों, जायफ्रा माने सेक्सआव प्रब्लेम दङ, जेनेबा एरेक्टाइल जानो रोंला, सैमा बेदर जायोबा बे सैमा बेदरजों माने नोङो सोखानो हायो, बेबायदि फोथायनाय दं। नागा, ओमफ्राय अरुणाचलावबो मोनसे गाल' ट्राइब होननाय दं, आं बेरायना मिथिबाय, खोनाबाय, माने स्ट्रं जायो जाहैदों, मोजां। गोबांथार जोंनि बर' ससाइटियावथ' दंना दा आजिखालि फिलिंसानो फैला बेफोरबायदियाव, आथोननि अनगायै मेबि माखासे मेडिकेल प्रब्लेम जानानै दं, बा हेल्थ प्रब्लेम। नागाफ्रा बुङो सैमा बेदर जानांगौ जाहैदों, सैमा बेदर जायोबा नोंना बै लुगैनाया बारा जायो जाहैदों, स्ट्रं जायो जाहैदों। बे मोजाङानो बेयो। बेसेबां नंमारगौबा सैथो आं मानसिया मिथिया, माने नंगौ, आं हिटखौथ' आं मिथिगौ। मानसिया औ, गरम जायो। ओमफ्राय बे जिनिसखौ मोसौआलाय? मोसौआ सैमाजों कम्पेयार खालामोबा जेबो नङा, मोसौआ, अमा? अमायाबो जेबो नङा, नाथाय सैमाया बिराद गरम जायो, हिट जायो आरो। अमायाथ' उन्दुनोसो ओंखारो। नंगौ, औ, सैमाया हयले नंगौ, आंबो जाबाय, मेरला जाबाय, आंबो मिन्थिगौ, हिट खालामो, गरम, मोदोमखौ गुदुं खालामो। जि नांलाय जायो उन्दुनो। औ, ओंखायनो गरम बोथोराव जाया गोबांथार मानसिया, है थानो हायालै गरम होननानै। दा नै डिसेम्बर समाव जायो बेबायदिनो, गोजां बोथोराव। ओमफ्राय नागालेण्डफोरनाथ' अलरेडि थान्दाखाना, गुसुखा, एनि टाइम जानो हायो, बे आरो। ओमफ्राय आरो दा मा मा गोथां जानायनि टारगेट दंबयो? जेराव थाङो बेयाव जा बुस्थुखौ मोनो बेखौनो जाजोबगोन नामा गोथाङै? अभियासलि बिसोर जुदि जाफायोबा आंबो जागोन आरो। जेनेबा आं आफ्रिकायाव थाङोबा बिसोरथ' बै मोसौनि थै लोङोना गोथां, बेखौ नाजागोन आं लोंनो। आरो बै ना गोथां, बेदर गोथां, बिसोरथ' बिदिबो जायो, गोथाङै जायो, बै संख्रि बानलु माबा साटनि कंग'फोराव लगायनानै। थाङोब्लाथ' औ, मोनस्लाबनो मोना, ओरैनो अख्लाब जायो। औ, नैबे थाइलेण्ड, भियेटनाम, कम्बडियावबो जायो ना गोथां, बेदर गोथां। मोसौ गोथां मोनजायाखै बेदर? मोसौ गोथांखौ आं मोनजाबाय, सिगाङावबो आं खिन्थाखादों। भियेटनामाव थांनायाव आङो सुपथ' नङा बेयो, नुडल्स जानायाव बिसोर मा खालामो, मोनसे दोआव दै गुदुं खालामो, ओमफ्राय नुडल्सखौ रुनानै दोनखायो नालाय, नुडल्सखौ लाबाय, ओमफ्राय मोनसे माबा काप बायदि दङ, नुडल्सखौ लाबाय, दै गुदुङाव ओरै सोमब्रबाय, बेनिफ्राय नोंनि बै बाउलाव होबाय आरो खुरैयाव। बेनिफ्राय बिसोरनाव मोसौ बेदर स्लाइस हानानै दोनो, बेखौबो मा खालामो बिसोरो, लाबाय, दै गुदुङाव सोमब्रबाय, होबाय, बे गोथाङानो जाबाय। माने नोंथाङा औ, जाय जायगायाव थाङो, औ, माने बे जायगायाव मा जायो औ, बेखौनो माने जाफाजोबनो हागोन आरो। बेवहाय हायो, मुगैनाय माने जेबो जेबो मुगैनाय गैया। सोरबा मानसि बेदर बियो होननानै बिसोर जायोब्ला बेखौबो जानो हागोन। जागोन, मिन्थियाबा, मानसि होननानै मिन्थियाबा।
आरो आं मोनसे खोथाखौ खिन्थाबावनो मोनसे नभेल दंना गोदो गोदायनि बे मेबि बेस्ड अन ट्रु स्ट'रि मोनसे नभेल दं गोदोनि समावथ' जेनेबा कारेन्ट गैयामोन पेट्रलफोरबो डिसकभारि जायाखैमोन डिजेल पेट्रल केरासिन हा माने नोङो न'खौ माजों सावोमोन जेनेबा लाइटखौ बै नानि मेजेम ना गिदिर गिदिर सागराव मोननानै ना मेजेम मोनो बे ना मेजेमजोंसो बे ना मेजेमखौ आवथिनानै माने बाथि सावो बा लेन्थन सावो बेफोरबायदि आरो बेजोंसो नोङो स्राङाव थायोमोन गोदो गोदायनि बे एकदम सेन्सुरि बिसोरो सागराव थाङो सागराव थाङोबा बोसोरसे 6 मास बिनि उनावसो सफैफिनो आरो एखमबा सफैफिनोबो सफैफिना जुदि सागरनिफ्राय फैफिनबा ना मेजेमखौ लानानै फैबाय नालाय बेजों बाथिखौ सावनो हाबाय जुदि फैयाबा खोमसि जाबाय बेबायदि आरो मोनसे नभेल दंमोन बे ओमफ्राय बिसोरना नावा एटाक जानानै माने बायदों आरो नाव बायजोब्बाय गैला जानाय लोंनाय दै थाइ थांजोब्बाय होमबा बिसोर नाव फिसायाव थानानै दैखौ बबेनिफ्राय लोङो बे ना गिदिर गिदिरखौ ओरै हाफ्रुनानै बिनि सिंनि बै थैखौ लोङो बेबायदि ओमफ्राय उनावथ' जानाय लोंनाय गैला बिसोरो मा खालामदों मानसिखौनो लट्रि गेलेदों जै मानसिया लट्रियाव जेनबाय बे मानसिखौ बुथारबाय जाबाय बेबायदि आरो काहानि आं फरायनाय गोदोनि समाव बिदिबो जादों जानो हागौ मानो होनबा नों सार्भाइभेल अफ फिटेस्ट नोंथाङाथ' मिथिखागौ नों जेला उखैयो होमबा नों मा जिनिस नों जेबो मिथिया उदै बुंबानो जाबाय नोंथ' दा जेनेबा रुटि गोरान जाया ब्रेडफोरखौ जाया नोंना जुदि गोथाव गोथाव ना बेदर मोनजाबाय थायो नों बेखौ रसा फोनानै दोननाय 2 सानथाम थोनाय नङा जायखिया लाबो जाजोबगोन आरो जै मानसिया जेनेबा बेदरफोर जाया बेफोरखौबो नों खानानै दोननाय ओंखाम दाहो बेनो सप्ता खेबसेसो बबे बेथा बेदर जायो बेलाय बुजिबाय दा सिटुवेसन गासिबो औ नोंबो हागोन जुदि नोंखौ रसा फोनांबा सानब्रै सानबा बबे बेथा हाया नोङो रसा फोनांनानै नायनो नोंखौ सानबासो ओंखाम होआलासिनो जाखानांगोन नोंनि सिगाङावनो बेदर गोथांखौ जानानै देखायगोन होनबा नोंबो जानांगोन उदैल' बुंथोंसै थैखासिगोन औ उदैल' बुंथोंसै अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द